आबै आबौमोनहा बुंबाय आंखौहाय, बांद्राय दालों नों जौखौ एसेबां, बैसो जायाखै नोंहा, एसे दंबावो सम, फरायनांगौ समाव फरायनानै जोङो एसे गावनि जिउखौ दाना लादो बुंबाय। आङो मा बुंबावगोन बे समावहाय? आजिखालि पलिटिक्स जुग, नाथाय आङो आबै आबौमोनजों मोननै मोनथाम खोथाफोरखौ सोलोंनानै लानो हाबाय बुंबाय बिसोरो। आजिखालिनि जुगाव गासिबो जाबाय माथो थार गज'फोर बायदिसो। बयबो बुङो, माथो हनै, माथो हनै, पलिटिक्सनि मानसिफोराथ' माथो गोदै गोदैसिननि सावसबनानै बिसोर बुजायफैगोन, बुंफैफ्लागोन बिसोरनि खुगायाव गोदै गोदै रावजोंहाय। औ, पाब्लिकफोरनि गोसोआवहाय सानदों पाब्लिकफ्रा मोजां राव सोनानै होलांबाय, नाथाय भाइरास सिस्टेम सोना होना गावजों गावल'सो नांलाय खमलाय खालामगासिनो दङ। बे जुगावहाय सोर हमदांस'नो मोनबावगोन? आजिखालि जुगावहाय बोराय बुरैनि खोथाखौथ' खोनासंला, लोंना जाना जाय बुङो बेखौ रावबो खोनासङा। बेखौ बुंगोन थार गज' जालिसो बुंगोन, नाथाय बिसोरसो मोजांसिन बुजायो माथो। लोंनाय जानाय समफोरावसो साबसिन खोथा मोनो माथो। हनै नायहरबा मोननि गेजेरावहायबो नांलाय खमलाय जादों जानांगौ सोरनिबा गेजेरावहाय, नाथाय बेफोरसो बुंजायो थार गज'। नाथाय जाय थार खोथा बुंदों बिसोर जायो थार खोथा, नाथाय सैथो खोथाफोरखौहाय लाखुमानो हाया। आजिखालिनि मानसिफ्रा गासिबो गावखौल'सो सानो माथो, जेन्टेलमेन हनै गैया माथो, मेन्टेलसो खर'आ। औ, सानसे थाहैनांगोन बियो दिसपुर मेडिकेल हस्पिटेलावहाय, बेखौ नुगोन सानसेबाबो सिरिया खानायावहाय। नाथाय हनै नांलाय खमलाय खालामफैयो पाब्लिकफोरखौहाय पलिटिक्सनि मानसिफोरा। हनै पाब्लिकफोरनि गोसोआवहाय माथो गाज्रि गोसोसो सोना होलांबायो माथो, हनै गाज्रि गियानसो सोना होना नांलाय खमलाय खालामबायो। बिदा फंबाय हनै सैलायै माथो जेल जानांला बायो, दांख्लाब सुख्लाब खालामबायसो हनै, गावजों गावल' नांलाय खमलाय जाबाय हनै। बेसाराफोर दायनां फोदोनां आफा सुजिनां होननाया बावनो थांबाय माथो। मा खालामबावगोन हनै? रायजोफोर, मोजाङै बुजिदो, मोजाङै गियान सोना लादो। गावबा गावसो दाना लानांगौ गियानफोरखौहाय। मालायफोरा दाना होफैयोबा बेयावहाय भाइरास थायो बा मोजां गाज्रि थायो, बेखौहायनो बुजिनांगौआसो गावबा गावनिसो खोथा फैबाय दायो। आजिखालि जुगालाय माथो बुंबावगोन? बादायलायनायनि जुग जायो। जेखौ बुंबोयो बेखौ सिरियै ला, नाथाय गाज्रि बुङोबोला बेखौ माब्लाबाबो दा ला। बेफोरबायदिखौ जोगार हर बोगार हर खोनासंना जोङो जेबो लाब गैया। जोङो खौसेथिनिसो जानांगौ दायो, हारिखौ बोखांनांगौआ जों पाब्लिकफोरनि आखायाव। सेलिब्रिटि मानसिफ्राथ' गावसोरखौल' सानो प्र', रां रुफा थाबाय नालाय बिसोर दायो जाबाय दामि।